Ăn nùng à. Ăn hùa thức hà mà đời. Hùa? खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना दिनैनि भिडिअ बरायलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बिराद खाथ्रा जागोन आरोना जों सानैजों बिराद इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नाय भिडिअआ मानि सायाव होनोबा दिनै आङो सासे मानसिखौ प्रेंक खालामनो नागिरदों नोंथांमोनहा नुखाबाय थाम्बनेइलावहाय ओमफ्राय देखायना होबावनोसै आं गावदां दैमारि आरोना नोंथांमोनहाथ' मिथिखायो बे हौवा ना हिनजाव बिराद सुन्दुरि दासान्दि बिराद माने सेंग्राफोरनि क्रास जानानै दं आरोना बियो गावदां दैमारिया दा आं बेनाव फन बुगोन आरोना नै ओमफ्राय हमना हमा नायनोसै र' मा होनहरो ओमफ्राय प्रेंक कल खालामगोन आं नोंथांमोनहाबो खोनासंलांबानो जाबाय जोंजों लोगोसे मा होनहरो भिडिअखौ जोबजासिम नायदे मा होननांगौथाय दख'ना लांनाय मानाय होननोसै नामा हेल' औ जारौ मा खालामदों आङो दङ ओरैनोसो न'आवनो दं नामा औ न'आवनो दं ए ओमफ्राय बे दाखालि दख'ना बाखि लांनायनि फैसाखौसो बिनो होननानै हरदोंमोन आं दख'ना बाखि लांनाय सोरनो हरदों नोंलाय बे नाम्बारखौनो होनानै थांदोंमोन माने दाखालि क'क्राझारावहाय गोदाव सोर होलांखो आंथ' लायाखैनो आरो आङो हौवासो हौवा औ गावदां दैमारिसो आङो दख'ना लांदोंहाय जिखुनु ओमफ्राय बे नाम्बारखौनो होनानै गालांदोंमोन सानैमोन मानसिया माबायदि मानसिखौथ' मा होनबावनो एसे गोजौ मोदोम गथा दख'ना गाननानै फैदोंमोन माथो हौवा जाखो मानसिया मारै जाखो आंथ' हौवासो आंना फेसबुकआव गावदां दैमारि जारला जाबायना दख'नाया एसे माबामोन ओमफ्राय आङो खाथियावनो थायो आब' होनलायनानै बुंलांबाय बियो ओमफ्राय आं गोबाव जायोबा बे नाम्बाराव फन खालाम होनलायनानै बे नाम्बारखौ होलांबाय ओमफ्राय आंहा नेबाय थादोंमोन दा नै सोलिनोबो मानोबो डिस्टार्ब जाबाय दा फैसाखौ नांगौ साननानै बुनाय नायबाय आङो फैयाखै टाउनावनो थायोमोन आरो बिसोरो औ ए माबायदिमोन मोदोम गोनां औ मोदोम गोनां गोजौ खानायाबो रुमबांबांमोनहाय मा नाम्बारासो मिस्टेक होलांखो ना नों नङा आरो जारौ होनबा आं नङा आं हौवासोखा मादै जारला जाबायहाय माहाय मोनबावनांगौ दे माथो बे नाम्बारखौ होलांथारबाय गथ'आ बेबा सिनायाबा हरजाला दाना ओंखायनो अननायहाय मानसिफ्राबो नायनो मोजां मोजांथारमोन ओमफ्राय खाथियावनो थायो होनलायनानै जि मोजां रायलायबायबो मिनिलायबायबो ओमफ्राय आंहाबो फैगोन साननानैनो फनखौनो बुआ जि गोबावसै बबे दख'ना स्टरनि नोंनालाय ओरैनो फाननायसोमोन बेसेबां दामनिसोमोन दामाथ' माबा 3,500निमोन एक हाजारल' होलांबाय औ जारलाहाय 2,500 दंबावोमोन होनबालाय गैया दाथ' नाम्बारा मारै जाखो आंनावसो फैबाय दानबाय दाहरसै र' खोन्थाना लाहरनांगोन ना दाहरसै जारौ सोर नोंला थांखाथारदों सोरबा आंखौ प्रेंक खालामथारदों थांखाथारदों आं नोंखौ प्रेंकसो खालामदों आं एसे थाल मोनखादों लोगोफोर रायलायनायखौनो प्रेक्टिस खालामाखै दिनै
हो मोसानायनि प्रेक्टिस खालामाखै दिनै खालामदोंमोन भिडिअ नायबाय थायो आंहा नोंनि फेसबुकआवबो इउटुबावबो औ औ इउटुबावथ' बिराद स्पिड थांबायना मालाय साबसक्राइबारबो भिउबो औ ओमफ्राय बाहायबा प्रग्रामाव फैनांगौ होननायालाय दाबो जायाखै 1 थारिखआवसो इनभाइट खालामदोंना उम मोसाफैगोन ना माथो औ मोसाफैगोन नुबाय ओमफ्राय थादों बाक्सायाव दं 5 थारिख बिदिनो माबा सिनेमा माबानाय बेना फुटबलसो फाइनाल मेच औ आंबो माबा इउटुब बानायो ओमफ्राय पेजबो दङ मा नाममोनथाय रसमा ब्रह्म होनो रसमा ब्रह्म औ रसमा ब्रह्म औ आं नायखायो औ आं नोंनि नाम्बारखौ दाखालिनो लानानै दङ ओमफ्रायहाय हरनो सानैनो जाया नोंबो प्रेक्टिसाव थांदों मादों होनबाय थायोना भिडिअ ओमफ्राय औ सोलाबादां बेस्रा साननानै हरनायानो जाया ओमफ्राय दिनै हरथारबाय आङो औ दासो नायखांखानायसो बावाखै नायनायानो आंनि भिडिअखौ औ नायबाय थाखायो आंहा दे बेखौबो नुगोन आन्दाजैनोबो आखिबाव नामा औ दानि जुगाव सोर बिदि दख'नाबो आखिहरो दे बेनोथ' जादों नामा ओमफ्राय स्टरनि नामबो गैबावा नामा दख'नाया स्टरखौ सोंहरबावबाय जोंनाथ' क'क्राझाराव बांसिन स्टर थाजोबो ना औ ओरैनो फानलाबायनायसो होनबावबाय ओमफ्राय मिनिनानै औ दहायबो मा स्टर दङ ओंखायनो स्टरखौसो सोंहरथारबाय आंहा दे होमबा गाज्रि मोननाङा दे मोना दे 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 होमबा औ दे आं दुइसिगोनसो जा मोजां फ्रि रायलायो आरोना एकदमबारे खुला आरोना मालाय बायदि इसिबां लेबेल गफस मानसि नङा हिनजाव बायदि ना जा मोजां रायलायथारो एकदमबारे फ्रि माने जेबो गैया खुला खुलि गाज्रि मोननाय मानाय जेबो गैया बरिया मोजां मोनबाय रायलायनानै नोंथांमोनाबो खोनाबाय आंनि बिराद गाजा माने मा होनो एकदम रागा जोंनाय फ्रेंकसो खालामनो नागिरदों बेखौ बाट हायासै बिनि रायलायनाय माबा स्टाइलखौ माबानानै आरोना रागा जोंलाबायनानैथ' फनखौ हमनाय नङा हमफिननाय नङा ओंखायनो नर्मालैनो खालामबाय आरोना थेंक इउ स' माच नोंथांमोनहा माबायदि मोनखो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो गावदाङा सोर सोरनि फेभरेट कमेन्टआव लिरहरबानो जाबाय बाय बाय था रुनाय जायोसै था रुगासिनो जोङो था रुनाय जानोसै ओमफ्राय था रुनायनि ब्लगा नेक्स्टआव फैगोन आरोना बेवहाय फैला बाय बाय